Welcome to Abigail Basmatari channel. Hello लोगोफोर, आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै नुजाफैबावलायबाय। नोंसोरखौ मोजां मोनगोन होननानै आं आसा खालामो। दिनै चार्ज होखांनानै बेलासियावसो आंनि बिनानाव फंबायफोर फैनो नागिरदों नालाय एसे रेडि जानानै थाबाय। बिसोर फैगासिनो दङ। आं ओरैनो एसे ओंख्रि संनानै दोनसै आरो बेदरखौ गावसोरनो लाबोगोन होननानै खिन्थाहरदों। बानायलांदो आंनि बिनानाव फंबायफोरजों जों माबायदि इन्जय खालामो। बिसोर दसे थानानै ओंखाम जानानै बेलासियाव थांफिनगोन। जों फिसाजोजों सानैजों लामायाव नेहैनोसै होनबा। आलासिफ्रा सफैबाय, बिसोरनो फैदो न' सिङाव जिरायनोसै। सफैबाय लोगोफोर बिसोरो। दायो आं एसे खामानि मावनोसै। खामानियानो जोबनो रोङा लोगोफोर बेनो बे मावबाय था। हिनजावफोरनि खामानिबाथाय बेनो बे सेम फुं बेलासि जानायनि रेडि खालामनाय बेनोसै। आंनि फंबाय बियो फिसाजोआबो मबाइल नायगासिनो, फंबायाबो आमाइनि फिसाला बियो बेनियान आरो नैबे ब्रियाना बेबो बिनानाव। नै बेबो बे आंनि बिनानावनि हासबेन्ड। साहा लोंखांनानै ओरैनो टाइम पास खालामगासिनो। लोगोफोर सापर्ट खालामदो, अननानै भिडिअफोरखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसे शेयार खालामनानै होदो। गावसोरनो बेदर लानानै फैगोन आरो गावसोरनो संफैगोन। दाउ फिसि लाबोनो नागिरदों। आं दालि संनानै दोनखाबाय आरो जोगोनार बिजौजों दिंखियाजों एवबाय, ओमफ्राय पटलजों आलुजों नैबे बेदरखौ आंनि बिनानाव मोनानो लाबोदों, गावसोरनो संफैबाय। डाइरेक्ट जानायखौ होनाय जाबाय लोगोफोर। Alas 10. Nih, mati. भिडिअखौ लाजोबनो हायाखिसै लोगोफोर। दायो जाखांजोब्बाय, जाखांनानै दसे थाबाय आरो बेलासियाव साहा लोंनानै दायो ओंखारबाय बिसोरो नै। खानायखौ नायनो नोंनिखौ, नोंनि खानाय ओरै खोबथेलायनायखौ नायनो लेंहरदों। खानाया खोबथेलायाखै नायलाय। खानायखौ खाथ'लाय जाबाय जाबाय जायाखै नोरै फैगौदों। बाय बाय होनदो दे मामि। बाय बाय हेन्डसाम। आयौ नै बाय बाय हेन्डसाम बाव। हेन्डसाम लोगो। बाय हेन्डसाम होनलायबाव। बाय थांदो।